Hello guys, MM Vlog2 गासैखौबो बरायबाय लोगोसे बे आंनि फार्स्ट भिडिअ आरो फार्स्ट ब्लग आरोना इयो शुटिं टाइमाव खालामनाय जाबाय दिनैनि जोंबो शुटिं खालामदोंमोन आरोना बेखौनो लाबाय ब्लग महरै ओमफ्राय नायलांदो एसे इन्टारेस्टिंबो दं आरोना नायलांबानो मिथिखासिगोन ओमफ्राय गोदान भिडिअफोर बानायबा जों बे ब्लगनि गेजेरावनो इनफरमेसन होनाय बायसा जासिगोन ओमफ्राय अननाय आरो सिबिनाय मोनगोनखौ आसा खालामदों नोंसोरनिफ्राय सापर्ट खालामदो शेयर खालामदो लाइक खालामदो साबस्क्राइब खालामदो इनिफ्राय बुंनो रोंला गोदानखाय उनाव जालांसिनलै बेफोरखौ बाद दोनदै दा जों सफैबाय आरोना मेन लकेसनाव जों मोनसे शर्ट भिडिअ बानायदों आरोना शर्ट भिडिअनि मुङानो जादों अननाया बबेयाव लकेसना बेयावनो दिनै फार्स्ट शुटखौ माबानो लानो नागिरदों एक्ट्रेसनि बिमा बिफानि आरोना स' एसे नायदो इन्टारेस्टिंबो जानो हागौ लोगोफोर न'आ बेनो एक्टरनि बिहावसिन न'आ आरोना एसे एक्टरखौबो खोन्थागोन बारु र' जों एक्ट्रेसनि न'खौ बेखौनो लादों स' हाबनानै एसे खोन्थानोसै आरोना मानसिफोराबो इयावनो दंजोबो बेनो आरोना न'आ नै इबो पार्ट खालामदों नोंनि पार्टआ मालै नोंथां नोंनि पार्टआ मा आंना माबासो बिजि थुग्रासोलै बिजि थुग्रा नैयो केमेरामेन आरोना केमेरामेन ओमफ्राय स्क्रिप्टबो बेनो लिरदों ओइ नायलाय आरो स्क्रिप्टमेन ना स' न' सिङाव सानसे दंबावो आरोना थौ सानसेखौबो नायबावनोसै हेलौ मा खालामदों पास लाइनसो मारिबाय दं नामा नोंना रुला मा आंखौथ' बिफा मादाव होदोंमोन दा माबोरै जायो बिफा मादाव फार्स्ट टाइम बेयो आं जोंना एक्ट्रेसाबो दंफैखायोलै एक्ट्रेसबो रायज्लायसै ना हेलौ नोंनालाय बोरै खबरा मोजां ना भिडिअ बानायदो दिनै फार्स्ट टाइम ना माबाया फार्स्ट शुट आरोना जोंनिया एक्ट्रेसानो नोंथांमोन नायना ला सिंगेल ना मिंगेललै नोङो सिंगेल नाम्बार हरगोन फाग्लाफोर सिंगेल जोंनि एक्ट्रेसा फाग्लिया होमबा ओमफ्राय माखासेखौ दसे उनाव खोन्थाबावसै ना लोगोफोर जोंना गावरेमा फैदों नै बिमासो आसोला आंनि बिखुमजो आइखुमजो जानो समायदोंना समायाखैलै लोगोफोर आङो समायदोंना बिसोरो जाहैबाय गाथ' रोंखायो मेंथारबाय लोगोफोरनि गोलोमजोबलायबाय जोबथियाव फैबाय आरोना शुटिंआ लासै लास्ट दंबावो दा याव लाबाय दं र' देखायनो नै शुट लागासिनो दं आरोना जोबथारसिन मोनाबायबो लाबोना गानबोबायब्रा जोंनि बायदि फैनायाव नामा फिसाजोआ गाबबाय दं बिजामादै मोनैनि दोनबाय बिमाया गावरेमाया र' खावनासो लायनोसै बुंखौ एक्ट्रेसा समायदों जानोलै नोंनाव साइज नुफेराखैलै आंखो बोला बेबायदि जिउआव माबा आंनि केमेरायाव साइज नुवाखैनो जागोन दे जागोन हरनोसै आइ होननानै बैसागु बायबानो बैसागु नै जोंहा बिजामादैया ओमफ्राय ओइ जोंहा बिफाया आरो बिजामादै सासेबाव ओमफ्राय बिजामादैया बे आरोना जोंहानि फिसाजोनि लाबार आरोना बे ओमफ्राय नै बियो हिर'आ जोंना खावना लांनो नागिरग्राया आं थिगसे जावजाखासिनो आरोना बियो मा होनोमोनलाय बिमाया साफासे फाग्ला सिलांसो बेखौ ये अयथासार जानाय नङा बिजामादैया बिदिबा थांना थाब लोगोफोर नुजासे जोबनायखाय नै गासिबो जिरायजोब्बाय
केमेरामेना बिराद मेंबाय नैबो एक्टिं खालामदोंमोन इबो बिराद मेंबाय इबो खालामदोंमोन बिराद मेंबाय ओमफ्राय माखासे दंबावो ना भिडिअआ जेब्ला रिलिज जागोन अब्ला खोन्थानोसै आरोना माबायाव जागोन रिलिजआ मा प्रडाक्सनाव बारहुंखा प्रडाक्सनाव बारहुंखा प्रडाक्सनाव गाहायाव लिंक होना दोनगोन दे थुलाबायना एक्ट्रिसा देलायनायाव अभारसो जाबाय फसन जालाय लांबाय आं आरो मा होनोलाय लोगोफोर सिंगेलसोखा दे गथायनो नाजानांगौलै एक्ट्रिसफोरखौ मा होनो डिस्टार्ब जायो आयो हाबाब एक्सा नुनांगौ खम रागा जोंगोन बिना नै लोगोफोर जोब्बाय भिडिअआ दिनैनि शुटिंआ आरोना दिनैनि शुटिंआ जोब्बाय ओमफ्राय दा थांनाय लाहार फाहार खालामबाय जोंना गावरिमायाव थांसैनो बाय ड्रेसखौ चेन्ज खालामाखै आं खालामनासो थांगोन थांमारगोन दा हमलाय नों र' आं एसे स्टेट खालामनोब्रा आंसिना थांसैनो गावरिमाया आंखौ बिमा पार्ट लानो होननानै बिमा पार्ट खालामदो आरोना बारहुंखा प्रडाक्सनाव नायनो मोनगोन भिडिअखौ आसला नोगोद गाबबाय दिनै एकदम मोजां ओमफ्राय मा बुंबावनो जोबथ'बाय गावरिमा बाय बाय ओइ गावरिमा बाय बाय मा खोनाया नोंलाय बाय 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 टपि गाननानैथ' मोजां नुदों दे ओइ नोंसोरबो बाय बाय नै एक्ट्रिसफोराबो थांसैनो बाय बाय ओइ नायलाय ओरैजे खनसे नायना ना एक्ट्रिसा लाजियो बिराद लाजियो सावनांगौ लिखिना लाजियो आंबोलै लाजियालै ओइ थांदो दे मोजां नु मा ओरैजेसो केमेरा उल्था जादों ओरैजेसो भिडिअखौ नायबानो जाबाय आरो ना माला रिलिज जागोनथाय ना मामोनलाय MB Vlog MB गावरिमा ब्लगमोन ना डिसक्रिपसनाव होना होगोन दे इनिखौबो दे लोगोफोर जोंना शुटिंआ जोब्बाय ओमफ्राय दा जों न' फारसे आवगायलांफिनसै आरो मोनाबायबो एसे ओमफ्राय ससे थाबायनानै ओमफ्राय ससे बै खन्द'आव एसे भिउ मोजां दं देखायनोसै आरोना नोंसोरनो माइ फोथार माने सारि सारि माइबारि आरो ओमफ्राय एसे बिफां लाइफां सोमखोर सोमखोर समायना थिबो दं नायनो मोनसिगोन आरो नोंसोरो सम दिनैखौ फोजोबथ'बाय आरोना ओमफ्राय दसे भिउखौ नायलांबाय थादो नै बेयाव आवजार बारि माने आवजार लारि दं बेयाव ओमफ्राय बिबार बारबाथाय बिराद मोजां नुयो बिराद मावदोलै आंना मानोबा लोगोफोर डेन्जार ना होननायसो मानसिया आखाया मोजां नङा फार्स्ट टाइम ना हेलौ लोगोफोर स' जों न'आव सहैसिगोन आरोना लामा जोबथा स' बेखिनियाव माने गेजेर खन्द'आव न' बां गैया माने ओमफ्राय खालि माबाल' दं माइ फोथार लामा बिफां लाइफां स' नायलाय नोंसोरो बोरै नुयो मोजां नुयोबा कमेन्ट खालामखाखौ बोरै नुदो मोजां ना न' सहैखायाव गोलाव बिदिनो 3 किल'मिटारसो जागोन आरोना मजा नुयो ओमफ्राय र' फ्रन्ट साइडजों एसे खोन्थानि माने उनखै फिदिंना खोन्थानि आरोना र' मोजांथार नुदोलै मोनाब्लिनो हे बेफोरो सिख्ला लानासो बेरायनो लुगैलायलांलै आं बाराखौ नै लोगोफोर आं दे दहाय खोन्थादोंमोन ना गोथांनो होननानै माइ फोथारा नायलाय जा मोजां नुखायोलै आयु आंथ' जा फसायखायो मा बुंबावनो आरो हाजोआबो नायलाय हाजोआबो जि मोजां नुखायो अयनायसो जोमैजों माजों दाखा हाबाब जि रमान्टिक मोनखायोलै आङो बे जायगायाव माने फैबा बहाया आरोना सामफ्राम फैयो आङो ओमफ्राय जि मोजां नाङो माने गोसोफ्राव दुखु थाबा माने रंजानाय फैफिनलायो बेनिफ्राय सिंगेल नालाय मोनसे रमान्टिक मोनलायो आरो गावखौनो ना रमान्टिक जानाय मोनलायो नोंसोरबो फिल खालामलाय रमान्टिकनि एसे जायगाखौ नायनानैथ' खालामखादों बायदि मोनदों आं नोंसोरखौ आंबो बेनिफ्राय दा मा जाखो बेटारिबो गैलासै ससे थांबावबा भिउ मोजां नुगौमोन उनाव खोन्थानोसै आरो माबा बेटारियानो जोबना होबायलै दिनै सानसे सालायनाय जाबाय बेखायनो माखासे भिउखौ देखायनोबो हानाय नंला बेखिनियावनो दोनथ'नोसै आरो जुदि भिडिअखौ मोजां नांदोंबा लाइक साबस्क्राइब आरो शेयार खालामना हो आरोना अननानै जाहाथे गोदान भिडिअ बानायनो गोसो जायो लोगो नोंथांमोन दे होमबा बाय बाय टाटा गुड नाइट
नै भिउआ नायबावदो लास्ट भिउ माने बेटारि जोब्बाय ओमफ्राय बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन आरोना खोमसिबो जाबाय हरबो थौसिगोन लासै लासै बेटारिबो जोब्बाय मा खालामबावनो भिउआ मोजांबालाय ओइ ससे थांबावबाथाय भिउ मोजां दंबावोमोन उनाव खोन्थानोसै बेटारिया ल' जाथारबाय एकदम खोमसिबो जाबाय माथो लोगोफोर बै नुहुरनाय गामियानो जोंनि गामि कि मजा ले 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 दा गामियाव थांबाय दं गामि सहैथारसिगोन जोङो नुदोंना बै गामिखौ रोमै रोमै नुदोंना बिराद गोजान बेयावसो जोंना गामिया मा होनोमोनलाय सोरबा बेरायनो गोसोबा लाबोगोन नैयाव स्कुटिजों लासै लासै मादै आंनाव स्कुटिबो गैया बाइकबो गैया माबाजों साइकेलजोंसो बेरायनांगौ नोंसोरो साइकेलजों लेडिस साइकेल दं गंसे डेन्जार दाब्रायखायो बेयावनो गाखोनानै गिदिंनांगोन बोरैमोनलाय बै मेथाइयालै सोरांनिया मा मेथाइमोनलाय बे गाखोदो हो आंनि साइकेलाव बेरायहैनो थांदोनि औरांनि पार्कआव नै मालाय जरा जरा बेफोरखौ बाद दोन हस्साके बाइकबो गैमारा गारिबो गैया साइकेल गंसे दं सोरबा बेरायनोबा कल खालाम लाइना फैगोन साइकेलजों बेरायगोन मानोना साइकेलजोंसो बेरायबा मोजां नाङोलै लोगोफोर नै आंबो दा थाबायगासिनो दं गारिबो गैया माबो गैया नालाय तो क्या लोरा की अवस्था की करें बे कमेन्ट खालामाखो सोरबा बेरायनो गोसो दंबा फैबानो जाबाय कल खालामबानो जाबाय माने कमेन्ट खालामगोर आरोना ओमफ्रायसो कल खालामनो दा ना होनबासो नाम्बारा दा नोंसोर एसे बुजियो आरोलै ओमफ्राय बै नुहुरनाय गामियानो जोंनि गामि बै गामिखौबो मोजां नुहुराखै रुमै रुमै मालाबा खोन्थासिगोन बेटारियानो जोबथारबाय नङाबाथ' फुल खोन्थागौमोन गामिखौ मालाबा खोन्थागोन दे अके मालाय खारबाय दंलै आर्मि साख्रि लानो नागिरदों खोमा सोरबा बे लामायाव